दिनै जोङो बे समावहाय जोङो नुजाथिफैदों 1 नं बालिसिता बाथौ समाजनि जि गोथार थानसालि बेवहाय दंफैयो। बिथांमोना नैबे 1426 जे बांला मायथाइ, बे मायथाइनि जि मागो दमासि फोरबो, अर्थात बाथौ सिबियारिफोरनि जि जोबथा फोरबो, बोसोरसे मोनबा फोरबोनि गेजेराव जोबथा मागो फोरबो, बेखौ जोबोद गाजा गोमजायै सिबिदों। जोंनि बाथौ धोरोमनि आसार खान्थिनि गेजेरजों जों बेवहाय नुजाथिफैदों। थ' बे गामिखौ जों बयबो मिथिगौ, दुलाराय बाथौ गौथुमनि जाय मावसोम आरो सासे मावथि नांथाब नाजा आदा बुदावला दैमारिनि गामि, बिथाङा बे गामियावनो जोनोम लानानै नैबे थानसालियावनो बिथाङा बाथौनि आसार खान्थिखौ गासै बर' माहारिनि थाखाय फोसाबनाय फोजौनाय बे गासै खामानिखौ मावदोंमोन। आरो दिनै बे गोथार थानसालिनि लांगोनायावनो बिथांनि जि नांथाब नाजानाय, जि मावसोमनाय, बेखौ अरायथा गोजोर खालामनो थाखाय दिनै दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे नैबे बालिसिता गामि आइ आफा बिथांमोननि रायजोफोरनि नाजानायजों बेवहाय बिथांनि मुसुखाखौ गायसननाय जाबाय। जों गिबियावनो फैनानै बिथांनि मुसुखायाव जोङो आर'नाइ जोङो बावनायजों लोगोसे बिथांनि जिउमा गोजोननि थाखाय आर'ज गाबदों। आरो बेजों लोगोसे जों रायजो राजाजों दान्दिसे थानसालियाव आर'जाव जिरायनानै जोङो जोंनि समाज जौगाहोनाय, जोंनि सोलोंथाइ बिथिं, जोंनि समाज बिथिं, जोंनि रांखान्थि बिथिं, जोंनि राजखान्थि बिथिं, जोंनि फालांगि बिथिं, गासै बिथिङाव जोङो दान्दिसे रायजो राजाजों जोङो सावरायदों। आरो बिथांमोना मैयानिफ्रायनो जोबोद गाजा गोमजायै फालिदों। जोङो नै नोंथांमोना नुनो मोनदों, दाबो आर'ज सोलिबाय थादों। मैया हरसेया जोंनि बाथौ धोरोम सिबियारिफोरनि बायदि जि 1 थारिखनि सिगां, अर्थात पुस दाननि जोबथा अक्ट'खालि जोंहा बेलागुर सावनाय बे हाबाफारिया दङ। बिथांमोना मैया हरसे बे हाबाफारिखौबो गाजा गोमजा फालिदों। मोन्थिनो मोन्दों बेवहाय बाथौ सिबियारिल' नंला, जोंहा नांजाबनानै थानाय खृष्ट समाज सिबियारि बिथांमोननि सुबुंफोराबो बाहागो लानानै बे हरसेखौ गाजा गोमजायै बारहोदों। आरो दिनै फुंबिलि जानाय लोगो लोगो दिनै जोंनि गोथारि दौरि बिथाङा थानसालिखौ थारनायजों धोरोमनि आसार खान्थिखौ फालि बावनाय थिननायखौ मोजाङै मावफुंनानै दिनै सानसेनि आर'जनि हाबाफारिखौ लांदों। आरो बेजों लोगोसे जोङो बे आर'जाव जिरायनानै जोंनि समाज ससेनि बाथ्राफोरखौ सावरायदों। बेजों लोगोसे रायजो राजाजों दान्दिसे रंजानानै बिथांमोना जि सानजौफुनि जानाय बेनिबो लाहार फाहार खालामदों। बिथांमोना खौसेयै गामिनि जे गासै जों खोनादों बेवहाय 664निबो बारा न'खर दङ। बे न'खरनि आइ आफा, गारजेन, फरायसुला फरायसुलि, सेंग्रा सिख्ला जयै गोथार आर'ज जोबनायनि उनाव दान्दिसे ओंखाम जागोन। आरो दिनै बे 1426 मायथाइनि जि मागो फोरबो, बोसोरसेनि जोबथा फोरबो, बियो जानानै थांगोन। बेनि उनावहाय जोंहा गुबुन फोरबो दिनै बैसागो फैगोन। बैसागोनि उनाव बेबायदिनो जोंहा आमथिंसुवा फोरबो, बेनि उनाव बिदिनो ओंखाम गोरलै फोरबो, काति फोरबो, बेफोर फारि फैगोन। थ' दिनै जोङो गोजोननाय मोनदों जि बर'फोरा नैबे सा सानजा भारतआवहाय जोनोम लानानै बिनि गुदि धोरोम, जोङो थांनाय समफोरावहाय जोंहा रायजो दङमोनबाबो, राजा दङमोनबाबो, बै समाव जोङो आथिखालाव जेरैबायदि गाजा गोमजायै फालिनो सिबिनो जों हादों, बै समाव हायाखैमोन। बै समावनो जोङो बेबायदि गाजा गोमजा सिबिनो रोंनायबा दिनै बाथौ धोरोमा आरो बुहुमनि मुंदांखा मोनसे धोरोम आरो गोबां गोजौ जांख्लायाव थांगौमोन। नाथाय दाबो जोङो दिनै जों बुंदों, माने लेटबाबो जों दिनै जोबस्राङाखै। जों दिनै गावनि जि आसार खान्थि, जोंनि धोरोम, बेखौ जोङो दिनै गायसनफिननो हाबाय। आरो फैबाय थानाय समाव जोङो बड'लेण्ड जागोन, बे बड'लेण्डआव दिनै बाथौ धोरोमा गिनाङा जासे थांनानै थानो हागोन। आरो जोङो खोब अनलायनानै जों जि धोरोमावनो थाया मानो मोजाङै गाव गावनि धोरोमखौ मोजाङै सिबिनानै जोङो थांनानै थागोन, जों बेखौ आसा फारिदों। आरो बांसिनै दिनै जोङो बाथौ सिबियारि हिसाबै बाथौ सिबियारि बिथांमोना दायथ' थाबाय बाथौ धोरोमखौ मोजाङै गायसननानै बिनि जि जोबोद मोजां मोजां बोसोनफोर, जायजों दिनै बुहुमावहाय गोजोन लाबोनो हायो, जौगानाय मोननो हायो, खौसेथि लाबोनो हायो, बे गासैबो सान्थौ सानस्रिफोरा बाथौ धोरोमाव दङ। आरो बे जिहेथु बुहुमनि मादावनो गोजाम धोरोम होननांगोन, आरो बिनि सान्थौ सानस्रिखौ जुदि जोङो बुहुमाव गोसारहोनो हायोब्ला बिस्व'बासिया मोनथिगोन जे बाथौ धोरोमाव जे एसेबां मोजां मोजां साननाय दङ, एसेबां गोजोननि थाखाय, खौसेथिनि थाखाय। सैथोनि थाखाय बेयावहाय जोङो गासै लामा राहा लामाखौ नायगिरनानै मोनो। आरो बेजों जे दिनै जोङो मानसि हिसाबै थांना थानांगौ, जिब जुनारा थांना थानांगौ। दिनै हा, दै, बार, अर, अख्रांनि बाथ्रा बुंदों। बेयाव सोरबा बेक्तिनि बाथ्रा बुङाखै, मोनसेल' जाथिनि बाथ्रा बुङाखै। बेयाव मिथिंगा रैखाथिनि बाथ्रा बुंदों, मिथिंगानि जि गुदि मुवाफोर बेखौ रैखाथिनि बाथ्रा बुंदों, सुबुं जौगानायनि बाथ्रा बुंदों, खौसेथिनि बाथ्रा बुंदों, सैथोनि बाथ्रा बुंदों। आरो बेबायदि एसां मोजां सान्थौ सानस्रि गोनां धोरोमा निस्सय फैबाय थानाय समाव मोस्लिद जानाय नङा। बियो गोजोंनिफ्राय गोजों, साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन, जों बेखौ मिजिंथिदों। आरो बिनि थाखाय जों दिनै बाथौ सिबियारि जोङो रायजो राजा बिथांमोना आथिखालनि गोदान मुगानि गोदान सोलोंथाइखौ लानानै गोदान टेक्न'लजिखौ जोङो बजबनानै बे धोरोमखौ जोङो बुहुमाव साबसिन हामसिन खालामनो जों खामानि मावगोन।